जा रहे हैं हम लोग जा रहे हैं फाइनली इंडिया विदाई का बात नहीं रोना नहीं हाँ क्यों उनको क्यों छोड़ रहा है बनाया मैंने नहीं हो सकते ना इधर खुलुमबाय डिउटिनिफ्राय दासो मोनफैखादों ओमफ्राय दानो ओंखारलांनोसै बड'लेण्ड फारसे थांनो थाखाय दानो 6टायावनो फ्लाइटआ दा अलरेडि 4टा जाखाबाय 6टायावनो डिपार्चार हास्लाबखाला एकदम ड्रेसल' सोलायनानै थांनो हानोसै ओमफ्राय एकदम जल्दि आं ड्रेस चेन्ज खालामनानै ओंखारनोसै बड'लेण्डआव लोगो मोनहैगोन दे यहाँ नहीं इधर Who is always like this now? Hyderabadi chicken, pulau rice, oमफ्राय बेयाव मोनसे गोदै बेयाव आइसक्रिम इन्टारनेशनेल फ्लाइटआव जुमाय बायदिसिना सब मोनलोंजोबो अल्कहलबो फाइनालि कलकाता एयारपर्टआव दंफैसै इन्डिया मोनफैबायानो आरो आङो थारैनो माने बर्डिं सुरु जानो थाखाय 5-10 मिनिट्स दंबावो ओमफ्राय बेनि उनावहाय बर्डिंआ सुरु जासिगोन आरो अबस्था गैला मर्निं डिउटि खालामनानै फैनानैहाय एकदम फाइनालि आं दंफैसै गुवाहाटी एयारपर्टआव दंफैसै फाइनालि आङो न'नि मानसिफोरखौ नेदों लांनो फैगासिनो न'नि मानसिफोरा गुवाहाटी एयारपर्टआव मोनफैबाय फाइनालि लांफैग्राफ्राबो नै लांफैलायनो जांनि खेबनांगौ बैसागुनि समाय लाबजा हानै समायखौ बावबायदां बिसोरो जाय देखायनो आयु जि गिलिरखा उजनफ्रानो ओमफ्राय आंहा लोंनांसिगौ बैसागुनि आं लोङाहाय मालायफोरनिसो गिफ्ट हैनो लाबोदों सरि गगायानो हामाखै ओरैबायदि गुजुदों ओमफ्राय सोर सोरखौ लोगो मोनो नायनोसै बैसागोआव गरमनाया जाबाय वेलकाम टु गुवाहाटी आसाम फाइनालि बड'लेण्ड मोनफैबाय न' मोनहैसिगोनानो बावला ओमफ्राय बिजिनि फुकबाख्रा फैगासिनो बहुद थाबैनो बैसागु मोसानो बेयाव थाथ'नांसिगोन साननैसो मानो होनबा बैसागु मोसाहैनांगौबो दं नालाय प्रेक्टिसबो खालामाखै ओमफ्राय न'आव थांबाथ' फैनो बिराद जारला जागोन बेनिफ्राय एसे बिजनिया खाथिसिन जायो नालाय मोसाहैनो थाखाय लकेसनखौ खोन्थाथ'ला ओमफ्राय दायो ओंखामसो संना जानांसिगोन बैसागुनि जाहोनावनो माने एकदम मोनसेबो ओंखाम हटेलफोरानो बन्द गोजा आरोना ओंखाम हटेल बन्दनि थाखायनो दायो फैनाय लगे लगे ड्रेस सोलायनानै ओंखाम संनानै जाब्रबनानै ओमफ्राय माखासे आपडेट होनांगौ दङ बैसागुनि बेखौबो होनोसै मा बानायनो नागिरदों बेखौ हालदैखौ होना फ्राय खालामनानै बाथोन देनो नागिरदों ओमफ्राय थिं जोंहा इन्डियायाव फैनाय लगे लगे अमा बेदर मैथा मोनाखै दिनै जोङो दासो मोनफैदों नालाय ओमफ्राय आलुजोंनो संनांबाय थावगोन ना थावनांगोन मिथिला आलुजोंनो संनांगौ अमा बेदरा मैथाखौ मोनबोसो लानासो थावगोन ना थावला मिथिलाहाय होमबाबो जानोसै आरो फार्स्ट बहुद गोबावनि उनाव 3 मान्थसनि उनाव अमा बेदर मोनजानोसै जाग्रोना लानोसै होमबा आंनि ओंखामा नायदो अमा बेदर फार्स्ट टाइम ओमफ्राय माबा सासेया मिरामिसनोलै दिनैहाय बुधबार दिनाव ओमफ्राय भिन्दि झल संदों ओमफ्राय हालदै बाथोन देदों आरो ना होमबा थुदो जानाय नायनोसै बेसेबांबा गोबावनि उनाव नै नामा नोंना ओंखाम ओंख्रिफोरा देजादो दे नोंखौ साना मोदान जोब्बाय कारेन्टआ फैफिनबायसो आरोबा ने
आंबो बोरैबा जाजोब्बाय गुजुनानैनो अबस्था गैला आं मैथाजोंसो जागौमोन अमा बेदरखौ गोथावानो थावा होनांगौबाथ' दा संग्राया बोराबो जाहैबाय जै अमा बेदरनि अबस्था गैला मानसिया खानाय सानाय बोरैबा जानानै दंजोबसै उन्दुनोबो ओंखारदों दिनै हरजों हर फैनायनि खोथा फ्लाइटआनो हरावसोमोन ओमफ्राय इन्डियानि हरनि 1:30 मोनफैयो काटारनि 6:00 गाखोबा गोबाङा सोंहरो खै घन्टा लायो 4 hours something minutes लायो आरो 5 घन्टानि एसे खम लायो ओमफ्राय आङो बेला 6:45 गाखोदों काटाराव ओमफ्राय 1:30 मोनायाव मोनफैदों 2टायानो जाफैदों आरो कलकातायावहाय ओमफ्राय आरो बेरे फुंजानि कलकातानिफ्राय गुवाहाटि फैबाय आरो गुवाहाटि फेन्सि बाजार थांबाय नायजाला मानसिया सोमथाबजोब्बाय सान्दुङाव बेरायनानै फेन्सि बाजारा खुलियाखैनोमोन थेवबो बेरायनानै फैबाय जेबो मोनबोआसै होनब्लाबो ओरैनो सान्दुङाव खामथाबनो थांबाय आरो एभेलेबल जेब्लायबो आंखौ फेसबुकफ्राव मेसेन्जारफ्राव कन्टेक्ट खालामहरनो हागोन ओमफ्राय थांनाय बारावबो आंखौ गोबां आगैमोना बुंदों न'आव फैनानै आब' रुस्थिया मेसेजबो रिप्लाइ खालामा जेबो खालामा होननानै एक्चुअलि आं जि टाइमाव जोंनि गामियाव थांगोन बे टाइमावहाय इन्टारनेटआ बारा जाया इन्टारनेटआ बारा जाया माने जाखाया आं भिडिअफोरखौबो बहुत खस्थ'जोंसो आपल'ड खालामो ओमफ्राय दा आं बेयाव बेलेगाव दंथ'नायखायसो थाथ'गोन साननैसो 18 थारिख हरसिम 18 थारिख हरावथ' बिजनियाव थांगोन नालाय ओमफ्राय जे गामियाव बारलांबाथाय टावार नांनाय नङा गाज्रि मोननाङा आगैमोन आंखौ रिप्लाइ खालामा न'आव फैबा बायदिसिना इदि होननानै साननाङा आरो